हेल' लोगोफोर भिडिअ लाबावलायबाय नै गारि बानायनायनि साखा बिजाजों लुज जाजोब्बाय आरो ना गोदानखौनो बायनानै होआ जोंनि मालिकआ नै दा मारिबाय ओमफ्राय हौरैजोंबो ओरैजोंथ' थिगैनो दं हौरै आगसिनिया ओरैबायदि असाइसखासो आरोना नै बिजारिंफ्रानो नै नेट बलान गैलायखालिमोन बायजोब्बायमोन आरोना होमब्लाबो है सोलिबावगोन दां दंखायो जोंनि मालिकफ्रा दा लागायबाय ओरैबायदि स्लेटखा नै मावग्लुबजोबखायो खुथुब खाथाबनो खनसे लांगासे खुलिगाफासेसो जाबाय आरो ओमफ्राय नै प्लेन सिटनाबो गैलिया दैलि अन्थाइ जाबो नालाय लकेल अन्थाइ बेफोरबो गैला नै दस्रा मालिकफ्रा खोन्थायैनिसो गारिफ्रा मा कन्डिसनाव दं खोन्थायैनिसो रागा जोङो जोङो खोन्थासेयावबो जेबो मिथिया आरोना नै गैला बेफोरो ओमफ्राय ओरै दङ नै बेबो नांगोल बिजारिङाबो मोनसे बायनानै दं नै बायथ'वाखै आरोना सिजोन गैयिखाय दा ओमफ्राय पाम्पआबो उदायलै नै अइल सेल नांसिगौ ओमफ्राय बेजोंबो थाव सेरमायबाय थायो नै खोन्थासेयावबो जेबो मिथिया आरोना जोङो मालिकआ फाग्लासो ओमफ्राय नै मबिला नायदो लोगोफोर आं मबिलखौ देखायगासिनो दं बोसोरसे जाबाय मबिल सोलायैया आरोना नै ओरैबायदि गोसोम जाजोबखाबाय नै मबिलखौनो सोलाया आरोना बोसोरसेसै खोन्थाबाय आं खोन्थानायालाय अनेक बार बुंबाय बुङै अहानानै दिनै भिडिअ लानांगौ गोनां जाबाय आरोना गारिखौ ओमफ्राय गियार अइल गैखाला हाइड्रलिक जेला जेक थिखाङोना जेब्ला हाइड्रलिक जेक थिखाङो अब्ला हाइड्रलिकआनो फादसैसो आरोना फ'सो होनसै ओमफ्राय दा आङो बेखौनो चेक खालामगोन जाहैबाय नै खुलिनायसै नै बेसेबां दंबाव लामा मोजाङाव सालायब्ला ख्राव गाबलांजोबसै आरोना क्राउनफ्रानो इन्जिनफ्रानो जुदि बेफोरखौ बानायना होआब्ला सालायला जाला आरोना गिनांसिगौ रिक्ससै मालायनि गारि नालाय खोन्थानांगौखौथ' खोन्थाखाबायानो आङो बिदि नांगौ होननानै आङो खुलिनि नै लोगोफोर आङो दा खुलिखांबाय नै खुलिजोब्बाय आरोना नायसिगोन बेनि अइला बेसेबां दं गारिखौ लानो हायो बायनो हायो लाख थाखानि गियार अइल सोनो हाया मबिल सोनो हाया न' खामफ्लं गोरानसो नै जेबो गैला आङो इयाव फुगारनि लोगोफोर नै दा आङो फुगारबाय आरोना बेने नैबेसिम थानांगौ नैबे हांथा दङ नालाय मोननै बे गोजौनि हांथासिम थानांगौ आरोना नै बेसिम ओमफ्राय लास्ट गाहायावबो मोनदाङा आरोना नै दा सोबाय आङो नै सोनानै नायसिगोन लाइटआ बन्द' खालाय होननाया मा हौरो बिलाय माथो जाखो इन्डिकेटारा गाहायाव नै जिर' नै लोगोफोर गियार अइल होननायानो गैले गारिया बे नङालै मा बे सुइचखौ नुवाखै आयै एफाग्राब गारियाव थायो नुवाखै गाहायनि सुइचआ होद बेबायदि गारि सालायनांगौब्ला लोगोफोर रायजागोनसो आरोना खोन्थायाखै होननानै खिन्थु आङो खोन्थाजोबखाबाय प्रब्लेमखौ माबायदि प्रब्लेम गियार अइल गैले मबिल चेन्ज गियार अइल चेन्ज ओमफ्राय बियारिं गोदान मोननै नांगौ इन्जिननि नङा आरोना बियारिंआ टेलर बियारिं ओरैबायदि प्रब्लेमखासै इन्जिनाव जेबो प्रब्लेम गैया आरोना जेला जाबायथाय जासिगोन बे गारिया गोग्गोम जागोन लाख थाखानि गोजौआव थांगोन आरोना बानायनांगौब्ला आरो मबिल गैया नालाय ओमफ्राय नै गियार अइल गैया नालाय
नै जुदि बेफोरखौ बानायनानै होआब्लालाय सालायग्रा मालाय बोरैथो सालायनो गोजोननो। बेफोरथ' नांजाया खागथाब खुगथाब सोलियो। थरसेबो गैया नै गियार अइलानो थरसेबो मोनहाले। ओरैनो सालायगोन दा खामख्रेंजासे ओरैनो सालायनायसै आरोना लोगोफोर। उफायथ' गैया नालाय थिनबाय जायोलै होनबाय नालाय दा होसिगोन आरोना। अब्ला बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअ'आ।